गाइस, सान्दुं गोसायाव मा जानो मा लोंनो उसाव बादाव मोनो, बेखौनो जानोसै आरोना गाइस। गोजाबो मोनामखायो। बारा जानो नाङा ओंखायनो। Hello guys, welcome to my channel. आंनि फेसबुकआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। ओमफ्राय जों दा मोनसे बुस्थु जानो नागिरदों, नायलांबाय थादो गाइस। सान्दुं गोसानि मा जानो मा मानो उसाव बादाव मोननानै बेखौनो जासाम नागिरदों गाइस। गाइस, सान्दुं गोसायाव मा जानो मा लोंनो उसाव बादाव मोनो, बेखौनो जानोसै आरोना गाइस। जोबथाया सासे दं, ब्लार सोबजोबो नों दा एक्टर आरो ओरै सासे दं एक्टर, बेखौ मावग्रा, बिनि आखाइया थावनो थावा थांसै। मेन्दायासो एक्टर। नों दा एक्टर। एक्टर।